गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रिनि सायाव इंराजि रावजों लिरनाय बिजाबखौ बेखेवबाय। डॉक्टर अजित बर'नि लिरनायजों दिहुनजाबावदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रिनि सायाव लिरनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकल पार्सपेक्टिव मुंनि बिजाबा। बर'नि अनगायै गुबुन हारिफोरनि सुबुंफोर एबा फरायगिरिफोरनि गेजेरावबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रिखौ गोसारहोनाय आरो बर' हारिनि थाखाय बिथांनि होलांनाय बिहोमाखौ मिथिहोनो थाखाय इंराजि रावजों दिहुननाय बे बिजाबखौ दिनै बेखेवनाय जायो। गसाइगाव बीएड फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर अजित बर'नि लिरनाय बे बिजाबखौ दिनै आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बेखेवनानै होयो। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव मोनसे फिसा हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर डॉक्टर इन्दिरा बर', आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेतानि डॉक्टर सांग्रां ब्रह्म, क'क्राझार CITनि बिबुंगोरा डॉक्टर बिहुं ब्रह्म, गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिफोरनि गोरायुंफोर आरो माखासे थुनलाइगिरिफोरनि नुजाथिनायाव आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकल पार्सपेक्टिव बिजाबखौ बेखेवनानै होयो। मागो दमासि फोरबोनि मुङाव गिबि आं बयनोबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो दिनैनि दिनाव डॉक्टर अजित बर'नि लिरनाय जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकल पार्सपेक्टिव बे बिजाबखौ आं बेखेवनो मोनदों। बिथाङा खुब गोबावनिफ्राय स्टाडि खालामबोगासिनो दं, रिसार्च खालामबोबाय थादों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मावनाय दांनाय। दासिम जों बर' मानसिफ्राल' मिथिगौ, नाथाय बेखौ सारा भारतआव फोसावनांगौनि गोनांथि दं। खारन बिथाङा बै समनि जमिदारफोरनि जि सासन बेवहाय भुल नीतिफोरनि हेंथायैबो जुद्ध नांदोंमोन, दा आयेनगत जुद्ध नांदोंमोन आरो भारत स्वाधीनतानि आन्दलनावबो बिथाङा बाहागो लाबोदों। महात्मा गान्धीखौ लोगो हमदों, रुपसियाव बिथाङा महात्मा गान्धीखौ लेंनानै लाबोनो हादोंमोन। भारत स्वाधीनता आन्दलनावबो बिथांनि बिहोमा दङ। लोगोसे धोरोमनि बिथायाव गसंनानै ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों समाजखौ फोसाबनायनि खामानि मावदों। बे समाव भारतबर्षआव बिराद गिदिर समाज फोसाबनाय हाबा मावदों गिदिर समाज फोसाबगिरिफ्रा। साइमल्टेनियासलि बे समावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआबो बे हाबाखौ मावदों। बिथाङा बेखौ खालामलाङामोनबा दिनैनि बर' समाजा जेरै जों नुदों दा बेबायदि जानानै थानाय नङामोन, जोबलांगौमोन। गोबां बाहेरानि धोरोम समाजनि खान्थि गाग्लोबनाय साग्लोबनायनि जोंनि अस्तित्वफ्रा जोबलांबायमोन आरो जोंनि जि कुआसार गाज्रि खान्थिफोरनि थाखायबो समाजा जोबलांदों। खारन बै समाव बर' गामिफ्राव बर' समाजखौ नायोबा जोङो थारमाने मोनसे मानसि समाज हिसाबै गैया बादिमोन। सानफ्रामबो जों लोंनाय जानायजों दिन थाङो आरो डमेस्टिक भायलेन्स, गामियाव बहुत भायलेन्स जायो, ससियेल सिस्टेम गैया, एडुकेसन गैया आरो जों जेब्लायबो उनथिं फासयलांनाय मोनसे समाज। बेखौ सिगांथिं लाबोनो थाखाय बिथाङा जे खामानि मावदों, दा बेखौ गासै भारतआव फोसावनो गोनां दं। ओंखायनो बे बिजाबखौ प्रथम हिन्दी रावाव राव सोलायनानै जुदि भारतबासिनो जानायोबा भारतनि मानसिफ्रा मिथिगोन। इंलिसखौथ' बानायखाबायानो, बेनि उनाव बांला आरो असमिया बेफोराव ट्रेन्सलेसन खालामनानै प्रसार खालामनो हानांगौ आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ लानानै मोनसे गिदिर नेटवर्क सृष्टि खालामनांगौ। जे दिनैहाय शंकरदेव मोनसे समाव असमिया जाथिनि मोनसे बिफा बादि आरो गुरु आरो शंकरदेवखौ मानिनानैनो असमिया जाथि, थेवब्लाबो गासै भारतआव शंकरदेवखौ फोसावनो हाया बा सारा बिश्वआवनो शंकरदेवखौ फोसावनो हायाखै। मानो? बिजाबाथ' मेरला लिरबाय, फरेन स्कलारफ्रा फैनानै रिसार्च खालामफैबाय, थेवबो गोसारा। खिन्थु असमिया मानसिफ्रा मोनसे समाव बुजिनो हाबाय, 20 जौथायावनो 20 जौथाइनि जोबनायहालागै गिदिर मोनसे नेटवर्क क्रिएट खालामबाय बिसोरो, इन्टारनेटनि जुग। आरो बे नेटवर्कनि दारै दा शंकरदेवनि मावनाय दांनाय बेनि तत्त्वफोर साननाय हनाय गासै मुलुगाव गोसारनो हमबाय। दा कालीचरण गुरुदेवखौबो लानानै मोनसे नेटवर्क क्रिएट खालामनांगौ आरो बेखौ मावनो हायोबासो कालीचरण गुरुदेवखौ जोङो भारतआव आरो मुलुगावनो फसंनो हायो।